रनाय 5G YouTube चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि मोनसे बिग आपडेट जाय बिथांमोना महिला उद्धमिता अभियान स्किम आसाम गभर्नमेन्टनि 10,000 रां बेयाव जुदि नोंथाङा एप्लाइ बानायनानै दोनदोंब्ला नोंथांमोननि थाखाय आं मोनसे बिग आपडेट लानानै फैबावदों। बे आपडेटानो जाहैबाय आसाम गभर्नमेन्टआ मोनसे अमृत बिक्षण आन्दलन थांनाय बोसोराव नोंथाङा दंफां गायदोंमोन। बे अमृत बिक्षण आन्दलन मोनसे आसाम गभर्नमेन्टआ स्किम बहनदोंमोन। जाय बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपआव जयेन ग्रुप दं नोंथांमोनखौ बे अमृत बिक्षण आन्दलन आसामाव आरो नैथि खेबनि थाखाय 2.0 जागायफिनबाय। नोंथाङा बे अमृत बिक्षण आन्दलन बे हाबाफारियाव एबारबो नोंथांमोना दंफां गायनाया मेन्डेटरि खालामनानै होदों आसाम गभर्नमेन्टआ। जाय बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुप मेम्बार नोंथांमोना दंफांखौ नोंथांमोना गायनांगोन। बे दंफां गायनायनि दा अनलाइन निउ रेजिस्टार आरो रिनिउवेल आरो नोंथाङा माबाफोर एडिट खालामनोबाथाय बे खामानिया सोलिबाय दं। बे खामानिया जुलाइनि 31 बेखिनिसिम थागोन। नोंथांमोना बेनि गेजेरावनो जुदि नोंथाङा पुराना मेम्बार जुदि नोंथाङा रिनिउवेल खालामनो सानदों नोंथाङा बेखौ बोरै बानायगोन जोङो बेखौ नायगोन। आरो लोगोसे जाय बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपआव निउ मेम्बार एड खालामदों नोंथांमोना बोरै निउ रेजिस्टार बानायगोन लोगोसे नोंथाङा माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला नोंथाङा बेखौ बोरै एडिट बानायगोन जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव बेखौ नायगोन। आङो दाख्लैबावै बेनि मोनसे भिडिअ बानायदों थेवबो गोबां मानसिफोरा कमेन्ट बानायबाय थानायलाय आङो फिन आरोबाव नोंथांमोननो बेनि A to Z प्रसेसखौ देखायगोन। जुदि नोंथाङा बे अमृत बिक्षण आन्दलन 2.0 आव दंफां गाया अब्ला नोंथाङा महिला उद्धमिता अभियान स्किमनि 10,000 रां मोननायाव नोंथाङा प्रब्लेम जागोन। 100% नोंथाङा प्रब्लेम जागोन। मानो होनब्ला बेयाव नोंथाङा दंफां गायनायनि नोंथाङा डाटाखौ नोंथांमोना देखायनांगोन। जेब्ला बे 10,000 रांखौ नोंथांनो आसाम गभर्नमेन्टआ बे महिला उद्धमिता अभियान स्किमनि जोहै नोंथांनो होगोन। नोंथाङा बे दंफां गायनायनि डाटाखौ आसाम गभर्नमेन्टआ चेक बानायगोन। जुदि नोंथाङा दंफां गायदों अब्लासो नोंथाङा बे रांखौ मोनगोन। मानो होनोब्ला गासैखौबो बे सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोरखौ दंफां गायनायखौ मेन्डेटरि बानायनानै होदों। दानिया जोङो नायदिनि जाय बिथांमोना गोदान मेम्बार नोंथाङा बोरै निउ बेयाव रेजिस्टार खालामगोन आरो जाय बिथांमोना पुराना नोंथाङा आगोलनो गायखांबाय नोंथाङा बोरै रिनिउ बानायगोन लोगोसे नोंथाङा माबाफोर मिस्टेक बानायब्ला नोंथाङा बेखौ बोरै फोसाबगोन जोङो बेनि A to Z डिटेल प्रसेसखौ नायदिनि। नोंथाङा बे अमृत बिक्षण आन्दलनाव नोंथाङा रेजिस्टार गोदानै आरो रिनिउ खालामनो थाखाय गुगोलाव अमृत बिक्षण आन्दलन बेखौ सार्च खालामनांगोन। लोगोसे आङो बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै थागोन। नोंथाङा नैबे अमृत बिक्षण आन्दलन बेयाव क्लिक खालामनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव क्लिक खालामनानै होबाय। बेबायदि दानिया बेयाव बेबायदि मोनसे पेज गेवगोन। बेबायदि नोंथाङा बेयाव मोनसे पेज नुनो मोनगोन। दानिया नोंथाङा नैबे 3 डटआव क्लिक खालामनो नांगोन। दानिया जोङो बे 3 डटआव क्लिक बानायबाय। दानिया जोङो बेयाव नायगोन जाय बिथांमोना गोदान सेल्फ हेल्प ग्रुपआव जयेन जादों नोंथांमोना दंफां गायनानै फट' एंगारनो थाखाय गिबियावनो रेजिस्ट्रेसन खालामनानै लाग्रोनांगोन गोदानै। बेयाव नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों निउ रेजिस्ट्रेसन। नोंथाङा बे निउ रेजिस्ट्रेसनाव क्लिक खालामना होनांगोन। जोङो दानिया बेयाव क्लिक बानायबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव बे पेजखौ बोखोनांगोन आरो नोंथाङा नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों नैबे सेल्फ हेल्प ग्रुप। नोंथाङा जुदि सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बार अब्ला नोंथाङा नैबे सेल्फ हेल्प ग्रुपआव नोंथाङा क्लिक खालामनो नांगोन। जोङो दानिया बे सेल्फ हेल्प ग्रुपआव क्लिक बानायनानै होबाय। बेबायदि दानिया बेयाव बेबायदि मोनसे पेज गेवगोन। दानिया नोंथाङा बेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों नैबेयाव नोंथांनि केटेगरि नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै जुदि नोंथाङा गामियाव थायो अब्ला नोंथाङा SHC रुरेल नोंथाङा बेखौ क्लिक खालामनांगोन। आरो जुदि नोंथाङा सोहोराव थायो अब्ला नोंथाङा नैबे SHC आर्बानखौ क्लिक खालामनांगोन। दानिया नोंथाङा नैबे जुदि नोंथाङा गामियाव थायो अब्ला नोंथाङा नैबे SHC रुरेलखौ नोंथाङा बेबायदि क्लिक खालामनो नांगोन। दानिया नोंथांनि बेयाव नेम अफ सेल्फ हेल्प ग्रुप नोंथांनि सेल्फ हेल्प ग्रुपनि नामखौ नोंथाङा बेयाव टाइप खालामनांगोन। आरो नोंथांनि सेल्फ हेल्प ग्रुपनि बेयाव ID नाम्बार थायो। बे ID नाम्बारखौ नोंथाङा नैबे बक्सआव बहायनांगोन। नोंथांनि मबाइल नाम्बारखौ नैबेयाव बहायनांगोन। आरो नोंथांनि फुल नेम अफ सेल्फ हेल्प ग्रुप सेल्फ हेल्प ग्रुपआव नोंथांनि जि नाम दं नोंथाङा बेयाव नोंथांनि नामखौ नैबेयाव लिरनांगोन। नोंथांनि बेयाव फादारनि नाम आरो मादारनि नाम आरो हासबेन्डनि नामखौ नोंथाङा नैबेयाव लिरनांगोन। जुदि नोंथांनियाव फादार थैयाखै फादार दं अब्ला नोंथाङा फादारखौ लिरबानो जाबाय बेयाव। आरो मादार
दंबा नोंथाङा मादारखौ लिरजागोन बेफोरबायदि नोंथाङा बेयाव जायखिजाया सासे मानसिनि बेयाव नोंथाङा नामखौ लिरनांगोन दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि एजखौ नोंथाङा बेयाव लिरनांगोन नैबेयाव नोंथांनि जेन्डारखौ नोंथाङा बेबायदि बेयाव क्लिक खालामनांगोन बेबायदि दानिया नोंथांनि बेयाव डिस्ट्रिक्टखौ नोंथाङा नैबे डिस्ट्रिक्टआव नोंथाङा क्लिक खालामनानै बेबायदि नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ बेबायदि क्लिक खालामनो नांगोन नैबे डिस्ट्रिक्टआव दानिया नोंथांनि ब्लकखौ नोंथाङा बेबायदि नोंथाङा क्लिक खालामनांगोन जास्ट आं बेयाव डेम' देखायदों नोंथांनि बेयाव PCC बेखौ ग्राम पन्सायत बुङो नोंथाङा बेबायदि क्लिक खालामनांगोन दानिया नोंथांनि बेयाव भिलेजनि नामखौ लिरनांगोन नैबेयाव नोंथांनि एड्रेस नोंथांनि बेयाव पस्ट अफिसखौ नैबेयाव लिरनांगोन नैबेयाव नोंथांनि पुलिस स्टेशनखौ लिरनांगोन नैबेयाव नोंथांनि पस्टेल पिन क'डखौ नोंथाङा नैबेयाव बक्सआव लिरनांगोन दानिया नोंथाङा बेयाव मोनसे आइडेन्टिटि इनफरमेसन होनांगोन नोंथांनि बेयाव नैबे एरराव नोंथाङा क्लिक खालामना होबा नोंथाङा मा आइडिखौ होनो सानदों बेयाव नोंथांनियाव जुदि भटार कार्ड दं अब्ला नोंथाङा नैबे भटार कार्डनि नैबे बक्सआव टिक खालामनांगोन नोंथांनियाव जुदि पान कार्ड दं नोंथाङा पान कार्डआव नैबेयाव क्लिक खालामनांगोन नोंथांनियाव जुदि आधार कार्ड दं अब्ला नोंथाङा नैबेयाव आधार कार्डनि बक्सआव नोंथाङा टिक खालामनांगोन नोंथाङा बे अपसनफोरनि भितराव नोंथाङा मोनसे आइडिखौ नोंथाङा आपल'ड खालामनानै होनांगोन जोङो दानिया बेयाव मोनसे आइडिखौ जोङो बेयाव क्लिक बानायबाय जेरै जोङो नैबे भटाराव क्लिक खालामबाय दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि भटार कार्डनि बेयाव फटकखौ नोंथाङा आपल'ड खालामना होनांगोन JPG फर्मेटआव नोंथाङा भटार कार्डनि फटकखौ नोंथाङा मबाइलजों फट' खेबनानै नोंथाङा बेयाव आपल'ड खालामनानै होनांगोन दानिया नोंथाङा बेयाव नैबे जेनेरेट OTP खालामनांगोन नोंथाङा नैबेयाव मबाइल नाम्बार होखादोंमोन नैबेयाव मबाइल नाम्बार नोंथाङा बे मबाइल नाम्बाराव जि नोंथाङा नैबेयाव मबाइल नाम्बार होदों बेयाव मोनसे OTP फैगोन OTPखौ नोंथाङा नैबे बक्सआव बहायना होनानै नैबे केपसाखौ नोंथाङा नैबे बक्सआव बहायना होनानै नोंथाङा नैबेयाव साबमिट खालामना होबानो अट'मेटिक बेयाव नोंथांनि साक्सेसफुलि रेजिस्टारा जानो हागोन नोंथाङा बेयाव 15 आरो 1 बे आगस्टनि गेजेराव नोंथाङा बेयाव जेब्ला दंफां गायनायनि फट' लानाया स्टार्ट जागोन अब्ला नोंथाङा अट'मेटिक नोंथाङा नैबे पर्टेलाव फैनानै लगइन बानायनानै नोंथाङा दंफां गायनाय फट'खौ नोंथाङा आपल'ड खालामनो हागोन दानिया नोंथाङा बुजिबाय जानो हागौ जोबोर इजि बियो दानिया नायगोन जोङो जाय बिथांमोना पुराना नोंथाङा बोरै रिनिउ बानायनो जोङो बेनि आपडेटखौबो नायदिनि दानिया जोङो नायगोन जाय बिथांमोना अलरेडि बे अमृत ब्रिज आन्दलनाव नोंथांमोना दंफां गायनानै आगोलावनो फट' आपल'ड खालामखांबाय नोंथाङा बोरै रिनिउ बानायगोन रिनिउ बानायनो थाखाय नोंथाङा नैबे 3 डटआव नोंथाङा क्लिक बानायफिननांगोन आरो नोंथाङा नैबेयाव मोनसे अप्सन नुनो मोन्दों रिनिउ रेजिस्ट्रेसन नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै होनांगोन बेबायदि जोङो दानिया बेयाव क्लिक बानायबाय बेयाव क्लिक बानायनाय लोगो लोगो नोंथाङा नैबे नुनो मोन्दों रेजिस्ट्रेसन रिनिउवेल नोंथाङा बेयाव नोंथांनि मबाइल नाम्बारखौ होनांगोन जेब्ला नोंथाङा आगोलो बे 2023 आव जेब्ला दंफां गायनाय फटकआव जि मबाइल नाम्बारखौ होनानै नोंथाङा बेयाव रेजिस्टार बानायदों बे मबाइल नाम्बारखौ नोंथाङा नैबे बक्सआव होनानै नोंथाङा बेयाव जेनेरेट OTP खालामनानै नोंथाङा नैबेयाव नोंथांनि नैबेयाव साबमिटआव नोंथाङा खालामना होबानो नोंथाङा बेयाव अट'मेटिक नोंथांनि डाटाया रिनिउवेल जानानै थागोन अब्ला नोंथाङा जेब्ला दंफां गायनाय हाबाफारिया जागोन अब्ला नोंथाङा अट'मेटिक नोंथाङा दंफां गायनाय फट'खौ आपल'ड खालामनो हागोन जाय बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपआव जइन ग्रुप दं नोंथांमोना बे दंफां गायनाय फट'खौ नोंथाङा आपल'ड होथारनांगोन मानो होनोब्ला गभर्नमेन्टआ नोंथांखौ बेयाव दंफां आपल'ड खालामनायनि मोनसे बिग आपडेट बेयाव होदों बेखायनो जाय बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपआव जइन ग्रुप दं नोंथांमोना थाबैनो बे खामानिखौ मावना लाबानो जाबाय जाय बिथांमोना बे अमृत ब्रिज आन्दलनाव नोंथांमोना गोदान नोंथांमोना बे अमृत ब्रिज आन्दलनाव नोंथांमोना 31 जुलाइनि सिगांनो नोंथांमोना बे 31 जुलाइनि सिगांनो नोंथांमोना गोदानै बेयाव रेजिस्टार खालामनांगोन आरो जाय बिथांमोना पुराना नोंथांमोनाबो बे 31 सिगांनि आगोलनो नोंथांमोना रिनिउ खालामनांगोन बेनि प्रसेसखौ आं नोंथांमोननो भिडिअनि जोबनायथिं देखायगोन आरो नोंथांमोना नैबे 1 to 15 आगस्टनि गेजेराव नोंथांमोना दंफां गायनानै नोंथांमोना फट'खौ एंगारनो नांगोन बे 1 to 15 आगस्टनि गेजेराव नोंथांमोना गावबा गावनि नोंथाङा दंफां गायनाय फट'खौ नोंथाङा GPS केमेरा थानाय मोनसे एप बेखौ प्ले स्ट'राव मोनो आङो बेनि फुल नोंथांमोननो जेब्ला बे टाइमा फैगोन अब्ला बेनि दंफां गायनायनि फट'खौ नोंथाङा बोरै आपल'ड बानायगोन बेनि फुल आपडेटखौ नोंथांमोननो देखायगोन
दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय, शेयार खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।